एमपि इलेक्सना गमामायैनो फैगासिनो दङ आरो कंग्रेसनिफ्राय जोङो मंगलदैयावबो होगोन, ओमफ्राय क'क्राझारावबो होगोन। दा बे हिसाबै जोंहा नै फादा यात्रायाव थाबाय थादों। एक्सुवेलि जोङो जोंनि सांगठनिक माखासे खामानिफोरखौ मावनो हाथ'वाखै, थेवब्लाबो जोंहा जथेस्थ' डाइरेक्सनाव दङ जे क'क्राझारनि एबाराव मंगलदै हायाब्लाबो क'क्राझारा कंग्रेसनि दखलाव थागोन होननानै जोङो सानबाय थादों आरो बे हिसाबै जोङो माखासे डिजाइनखौबो खालामबाय थानाय जादों। आरो बिजाथि सायख'नायनि बेलायाव सोरबायदिया पसिबोल? बिजाथि हिसाबै ओरैनो सरासनस्रायै सावरायबाय थादों। जोंनि बिटिसिनि कंग्रेसा आंखौनो होनबाय थादों, ओमफ्राय खिन्थु आंहा बेबायदिद्राय नङा। पार्टिया सुबिदा बायदि खालामनांगोन, थाखा फैसानिबो खोथा फैयो। ओमफ्राय जोंनि ग्राउन्डआव जोंनि मा होनो, जेरोखोम प्राइमारि थाबाय, जोंनि बुथ्स लेभेलाव बे खामानिफ्रा बेसेबां आवगायगोन बै समसिमाव, बेखौ नायनानैसो आङो एक्सुवेलि कनसेन्ट होगोन आं जायो जाया। आरो दा बाहाय खिन्थु आं नङाब्लाबो सोरबा सासेया जाखाथारगोन, बे 100% सियर आरो। क'क्राझार कनस्टिटुवेन्सि हिसाबै सोर गोरासिन जागोन होननानै नोंथांमोननि एगेन्स्टआव? ओरैनोथ' सिगांनि आङो एखे 1976निफ्रायनो नायबोबाय, बै समनिफ्रायनो आरो भारत उदांस्रिनि उननिफ्राय जोङो नायोब्ला जों खनथामसोल'सो देरहाबोखादों। दा बेखौ नायोब्ला दिनैसिमाव, मैया दाखालिसिमाव आरो बिटिआर एकर्डनि सिगाङावहाय अना बर'आनो गोरासिनमोन, अना बर'आनो गोरासिनमोन। खार'ना बेनो जे बिपिएफआ गावनि एंगेलजों खारबाय आरो इउपिपिएलआबो गावनि एंगेलजों खारबाय। बिपिएफ भटार्सआ बिपिएफनो होबाय आरो इउपिपिएल भटारफ्रा इउपिपिएलनो होबाय। दा बावहाय नोङो नान बर'फ्रा बाहाय होनाय जायामोन आरो बे हिसाबै अना बर'आनो गोख्रोंसिनमोन। खिन्थु दिनैनि दिनाव अना बर' सेन्टिमेन्टआ गैला। बिथांमोना नब कुमार सरनियाखौ बे अना बर'फ्राबो फोथायला, थगायजाबाय। बे हिसाबै दा बे अना बर'नि जायगाखौ जाय लानो हागोन, बेनो गोख्रोंसिन, सक्तिसालिसिन जागोन। खारन नोङो दिनैनि दिनावथ' नोङो बिजेपिजोंहाय नेवसिजानानै मैया दाखालिनि खबर मथे हाग्रामाया, जोंहा दुर्गा दास बर'आ होनबाय, जोङो बिपिएफनिफ्राय जोंनि निजा बगियै जोङो बोलो होथारसिगोन आरो जोङो क'क्राझाराव मंगलदैखौ सेनानै लागोन। फारसेथिं इउपिपिएलआबो बोलो होबाय। दा बे सिगांनि सेम फर्मुला, इउपिपिएलआबो बोलो होगोन आरो बिपिएफआबो बोलो होगोन, गेजेराव अना बर'निफ्राय देरहागोन। दा अना बर'आ जुदि बै दोहौखौ मोनफिनाब्ला, दा बिनि जायगाखौ सोर लानो हागोन? कंग्रेसानो लानो हागोन आरो मा। दा बे एंगोलजों खुब सिम्पोल। दिनै मुस्लिम भटारखौ जोङो मोनगोन आरो बर'फ्राबो दिनैहाय मिथिगौ जे बिपिएफनो होनानैबा मा जागोन, इउपिपिएलनो होनानैबा मा जागोन, 101 बार थगायबाय। बे हिसाबै बिथांमोना हयथ' गर्जनखौ फोथायोब्ला कंग्रेसखौ फोथायगोन। दा बे हिसाबै जोङो मोनसे एंगोलजों नायदों आरो हयथ' कंग्रेसनि पजिसना साबसिन जानो हागौ होननानै। अब्ला अना बर'आ गोहोम खोख्लैनाय नंला? गैला, गैला, गैला। जाबाय।